खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। दुलाराय बाथौ गौथुमनि हांख्रायनायाव क'क्राझारनि PWD गेस्ट हाउसआव गुबुन गुबुन बाथौ आफादफोरखौ लानानै गुवारै सावरायलायदों। क'क्राझारनि PWD गेस्ट हाउसआव दिनै दुलाराय गुदि बाथौ गौथुमनि लेंथुमनायाव गुबुन गुबुन बाथौ आफादफोरखौ लानानै मोनसे जर'खा सावरायमेल खुंफुंदों। क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारीनि मासि सामलायजेननायाव खुंफुंजानाय बे जर'खा सावरायमेलाव गुबुन गुबुन खान्थिजों बाथौ सिबिग्राफोरखौ खौसे खालामनाय आरो भारत सरकारनिफ्राय बाथौइज्म मोनफुंनांगौनि थाखाय खौसे खामानि मावनाय बायदि माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर', क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर दिमासार दैब्रां मोसाहारि, डक्टर बिपिन बसुमतारी क'क्राझार कमार्स कलेज, बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन बाथौ सिबियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा। बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै बे क'क्राझार PWD गेस्ट हाउसआव आसामाव थानाय गासै बाथौ सिबियारि आफादफोरखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा बे हाबाफारिखौ लिंथुमनाय जादोंमोन आरो बेवहायनो दिनै बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। मानो होनोब्ला बाथौ धोरोमखौ लानानै बर' माहारिनि गेजेराव बा मुलुगनां खालामनो थाखाय गोबां जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै सावरायनाय जादों आरो बे सावरायनायखौ मोजां फारसे लाबोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा नाजाबोबाय थादोंमोन आरो दिनै बे मोनसे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। मानो होनब्ला दिनै जोङो बयनिबो जानानै डक्टर आदाराम बसुमतारीनि मासि दैदेननायाव बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। मानोना दिनै बर' माहारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै गायसनोब्ला बाथौ धोरोमखौ जोङो बिनि फोसाबनाय आरो फोगोमनाय आरो बिनि जेखिनि मावथांखिफोरखौ जों जथाय सावरायनायनि गेजेरजों लाबोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ सानबाय थादोंमोन आरो दिनै क'क्राझारनि बे PWD गेस्ट हाउसआव बेयो आबुं महर मोननो थांगासिनो दङ। सावरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। मानो होनब्ला दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजों गोबां खामानि मावनो दङ। बाथौइज्मनि बाथ्रा दङ। बर' माहारिनि गेजेराव बेसेबां बाथौ सिबियारि दङ बे जोंनि गेजेराव दासिमबो रावबो जेबो बुंनो हाया जे बेसेबां बाथौआरि दङ। आसामनि बायजोआवबो बाथौ सिबियारिफोर दङ, बिथांमोनखौ लानानै गोबां सावरायलायबाय थानाय जायो। नाथाय गोबां दिनै बाथौ सिबियारिफोरनि गेजेरावनो फिसा फिसा मोनसे आफादफोर दङ। बेफोर आफादफोरनि गेजेरावबो सिन्था सरसा जालायबाय थायो। बेफोरखौ सिन्था सरसा खालामनानै दिनै मोनसे जथाय सावरायमेलखौ बे बड'लेण्ड ओनसोलनि बे क'क्राझाराव थानाय PWD गेस्ट हाउसआव दिनै सावरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। दा जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों गोबां आफादफोरनि गेजेराव गोबां सिबियारिफोर दङ होननानै बुंदों। बे गुबुन धोरोमफोरावबो दङ। बाथौ सिबियारि हिसाबै बाथौ मुंखौ लानानै बिथांमोना जि धोरोम बाथौ धोरोमखौनो लाना खामानि मावदों। दा आसामाव होननानै बुङोब्ला जोंथ' गुबैयै दिनै सावरायनायनि गेजेरजों जिखिनि बाथौआरि आफादफोर दङ बेखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। फ्राय 12 आफादफोर बेयाव बाथौ सिबियारिफोरा जमा जादों आरो बेवहाय गुबुन खान्थिजों सिबिनाय होननानै बुंदों। बे सिबिनाय खान्थिखौ बेवहाय सावरायनाय जायाखै। जोङो एसे बाथौ धोरोम हिसाबै बिथांमोनाबो बाथौखौ लानानै खामानि मावदों हिसाबै जों खौसे जानानै खामानि मावलांनांगौ दङ आरो समाजनो जों मोजां मोनसे मेसेज होनांगौ दङ आरो इयुन जेनेरेसनखौ जोङो जुदि गोग्गो समाज दानायाव सोलोंथाइखौ जौगाहोनायाव जोङो जौ जुवानिफ्राय गोजान खालामनोब्ला जोंनि दिनैनि बे सावरायनाया गोनांथि दङ होननानै जों सावरायनाय जादों। नाथाय बेबायदि सासे सानैखौ लानानै गोबां हयथ' आफादफोर थानो हागौ। नाथाय बेफोरो आफादफोरा धोरोमारि हिसाबै नङा। सोरबा हयथ' गावआ बिजनेस लेभेलाव लांनो हागौ, बेखौ जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय जोङो बाथौ धोरोमखौ खौसे खालामनो थाखाय दिनैनि सावरायनाया मेन जायगा मोनदों आरो बाथौइज्मनि थाखायहाय RGIजोंहाय दुलाराय बाथौ महासभाया सावरायबाय थानाय जादों। बे बेसेबांसिमाव बेथ' फ्राय जोङो जोबथा महरसिम मोनहैबाय। जोंनो कमिसनारा बुंहरदों जे जोङो आरो गेजेराव खनसे थांबावगोन। नोंथांमोना जोंनियाव फैनांगौनि बाथ्रा गैला। नोंथांमोना जेरैबायदिहाय नांगौ बायदियै लेखा, नांगौ बायदियै सेन्सासा एसे खामानि दंबावो। सेन्सासा एसे खम जानानै दं। बेनो
माने जोङो आबुं खालामनो हायाखै सेन्सासखौ दासिमबो बे सेन्सासाव एसे बिनि दिनैनि सावरायनाया बे जायगा मोन्दों आरो बे नोंथांमोना जेरैबायदि गभर्नमेन्टआ दिनै नोंथांमोनखौ ओरैबायदिहाय बुंहरबानो माने बियो जोंनियाव बे गासैबो मावनायनि हाबाफारिया रेडि जानानै दङ मानो होनब्ला नोंथाङा नोंथांमोननि खामानिखौ मावनो जेरैबायदि आदार्सआव बाथौ जिम लिरनो हायो नोंथांमोना आदार्सआव लिरबाय था होमब्लानो नोंथांमोननि जिखिनि दा जोंहा सेन्सास बायदि नायोब्लाथ' बिराद खम माने 3 लाखनि सायाव एसे सायावल'सो दङ बे 3 लाखनि सायाव दंब्ला जों बेखौ बारायनो थाखायब्ला आदार्सआवबो जों बाथौ जिम लिरनो हायो दाबो जोंनो कमिसनारानो बै अनलाइननि गेजेरजों जोंनो देखायनानै होदों नोंथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंब्लानो दिनै नङा गाबोन नोंथांमोना बाथौ जिमनि मोनसे मोन्थाय कलम हिसाबै मोननो हागोन नाथाय नोंथांमोना बाथौ जिमखौ लिरनो हानायनि अथ'रिटिया दङ नोंथांमोना बेखौ फोरमायदों समखौहाय बाथौखौ नागारना गुबुन धोरोमाव कनभार्ट जालांनो नागिरनायखौ नुनो मोनो बे बेलायावहाय मा मेसेज होगोन जोंनि इयुन जेनेरेसनखौ आदसा बेथ' गोदोथ' गैयामोन गेजेर ससेयाव बांद्राय जादोंमोन दा एसे खम जाबाय बेयो जाहैबाय जोंनियाव मोजां मोनसे थानसालि गैयामोन धोरोमनि सायाव जोंनिया सावरायनाय गैयामोन जोंनि सोलोंथाइनि हारा जोबोर खममोन जायफोरा दिनै सानसुमैफोर दङ बे धोरोमनि थाखाय सिन्था सरसा खालामामोन नाथाय गोबां दिनै जोंनि गेजेराव सानसुमैफोरा ओंखारबोबाय दिनै बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों दिनै जेनेरेसनखौ जे बाथौ धोरोमाव खामानि मावफुंनो थाखाय आरो इयुन जेनेरेसनखौ बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' समाजखौ दाफुंनो हानाय जौसुवानिफ्राय गोजानाव खालामनो हागोनखौ दिनै जों आसा खालामनो हायो बाथौ धोरोमनि गेजेरजों गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन